नोंस्राथ' गामिनि मानसि मा खालायनो नङा होमबा बिसोरखौ नुफेराखै जाहैबाय सोरबा साफा सानै दंबा बे गावबावनि खोथासै आं मिथिला नों बुंला गावबाव बुजिना लादो दा बेफोरबायदि आरो गथ'ना आरो जोंहा दहाय नुलायबाय लेंग्रायाबो नोंसोराबो जोंनि खाथिथारनि मानसिलायनो आंहा क'क्राझार दा बासगावनि दा फै नों लेंग्रा मानसि सिगां थांनो हायो नामा गावहा गोसोथोनाय नागिरलाबायना फाग्ला जानाय मानसिफोर सोर गोसोथोयो बेखौलाय नोंसोरखौ बाहाय गोसोथोगोन नामा सोरबा लेंग्रा मानसिखौ गोसोथोयो मा बिगुर जानो गावहा बिराद दुगा बा आं मेथाइ खनग्रा सिनेमा बानायग्रा आं ओरैबायदि मास्टार खिथायाखै खिथादों खिथायाखै होमबा आं खिथासै मानसिया खाथियाव दं नामा गैयाना गैयाबा बुंखादों अ साइस मानसिया बिराद दुगा लेखा गोरोंनो इंलिस जि बखिलै इंलिसाबो ग्रामार जायोना जाया मिथिया आंथ' मिथिया आंहाथ' रायजोनि बे इंलिसनि वेरफानि वेर खालामो मावदो दिसमाइखौ आन्दारस्टेन्ड खालामो बारा गाव बुजिनांगौ दा आंथ' बुंसो लुबैयो वादि बुंबा गाव मा होनो बेबायदि आरोखि मानसिया बिराद बिदि आरोखि सोर गोसोथोनो बेखौलाय बिराद दा हिनजाव नागिरनो सोलोंनि सिख्रि माबायाव सिला फोथाराव जुनायाव गोसोथोयोबा सोरबा आखाइ दिखांनाय आं साखि जानोसै गोसोथोयो नामा हा है हौवाफ्रा गोसोथोयो नामा हौवाजों हौवा गोसोथोनोसै आं माथो सोर आरो नोंसिनाव सासे दंलाय बेबो बिराद दुगालै नांजा जोंखौ मा खिसिमिनानै गफुराव लायखो बियो जोंहा फैखाथारो ट्रेनासो फैखाथारो मा लायनांगौ बियो मिथियाखै खिथानांगौ बे बलेर' गोजागोन नालाय हा हिनजावा माथो बर' नङानो बेना हा मा होनदों बर' बर'खौ लाबावदों बे सानैसो आं फानबोजोबोमोन एफा मोजां मानसि थिखादार जालायनानै लेखा गोरों जानो बुजिना थिखादार जालायनानै मालाय जाथि मालायनाव लाबाव बर'खौ सानैसो आंथ' ओरैबायदि सानबावदों बे सिख्लाफोर बुरि गोमाना थानाय आरो जायफ्रा माने आन्दलनाव जि फिसा गोनांफ्रा थैलाबायथारबाय हौवाफ्रा गावथार जालाजोब्बाय बुथारजालाबायथारबाय बहुद बिदि आन्दलनकारिफ्रा सेंग्राफ्रा थैलाजोबथारबाय जोंनि ओरैथ' फिसा सासेल' रान्दि फिसा सानैल'सो रान्दि बेबायदि आरोखि बेजोंखौ जमा खालामफिननानै बे ओरैनो बुरजा थानाय सिख्ला रान्दि फिसाखौ जमा खालामनानै फाराम खुलिनानै जा फिसा खालामना होखानोसै आं फारामाव दोनानै ना माबा खरस जागोन नामा 5 बोसोराव 10 लाख जानांगौ पपुलेसना जाखि ओरै खारबोलाबाय बबाव खारलाबायना थायो लेबार मावो ना खानाय सिनग्रा जायो ना जुथा सुग्रा जायो ना मेथर जायो ना मा जायो जाथारथोंसैलाय ना बिदिजोंबो जानो हानांगौ ना आरो जेरावबो गोसार जानांगौ नङा होमबा माथो बे दख'ना गानग्रा लुङि गानग्राफोरखौ माने एथ' सानसेबावग्रा जेरावखि जाया लुङि गानग्रा रिक्सावालाबो लुङि गानग्रा न' मावग्राबाबो लामा मावग्राबाबो मिस्ट्रिबाबो माबा लुङिया गासिबो खामानियानो बिसिनजोब दंफां नागिरग्रा मोसौ नागिरग्रा माबा नागिरग्रा हेन थेन आयै आरोबा जोंना माबा थाखा गोथांसो नागिरग्रानो फाग्ला थाखियाथ' बबे थाखा गोथां बबे रामलखन थाखा थाफैखो बबे रामलखन थाखाया फैसा लाबोखो सिफुं बथल गोजा सिफुंना माबा होनो ब्रिटिश आमोलनिनो बबे बथला सिफुं गोजा थाफैखो जोंनाव मोनसे गथ'आ लाहेरबादि सिफांसां गारजामोन आरोखि एक मिनिटसो खिथाबावनोसै आं गारजामोन
रामलखन फैसा नागिरा जि अजा लायनानै हा जावबाय हाखर जावनानै दाना बिफां गाखोनानै नायखुमागार दंलायब्रा मोनथारगोनदां होननानै दाना गावजों गाव मोनाखिसै अजाखौ बुथार होननानै जा होसोबाय अजाखौथ' मोनाखिसै बबेबा एसे साइड दानानै खारबाय गावजों गाव बुथारलायबाय मा जाखो रामलखन फैसा नागिरनाया दाना अजायाबो बबेबा सिङाव थानानै दाना मोनसे जायगायाव थांबाय गामियाव बबेबा फैसा गोथां होननानै थगायनानै जि थिनानै गारहरबायनो बबे कारेन्ट खुन्थियाव नांखो स्राय होनानै बबेथि उरायलांखो फैसाखौ नागिरबा मोनाखिसै थारमाने लायगासिनो दं जागौ फैसाया बेंकआव बे जायो लायगासिनो दं दसेनो आधा घन्टा दे आं हासुनो खादों ब्लड अजाया बेबायदि घटना आरोखि ना दा जायगायाव बेफोरबायदि बहुद घटना थायो नङा होमबा दा बेखौ बुंनानै लाब गैला आंहा आंनि मावनांगौ मावसै गारि दामसै रायजोफोर जायगाया आं मोनसे देखायनो आखाइ लाग्रोबाय बेयो जाहैबाय पलिअ' टेस्ट बेसोरा दङ खाथियावनो गाज्रिदामोन आंनि मावनायफ्रा माबाफोर भुल जायोबा गिबियावनो आङो खेमा बिखांनाय जाबाय आरो रायजो राजाखौबो खेमा बिनाय जाहैबाय आंनि देखायनायाव माबाफोर भुल जायोबा बेखौ आङो गिबियावनो खेमा बिनाय जाबाय मानोना समाजावहाय गाज्रि मोजां थाखायो हयथ' आंनि माखासे फाव बिजोंफोरा नुनोबो थानो हागौ बे जायगाया मोनसे पलिअ' प्रग्राम होबाय था आखाइ खबना हो रायजोफोर पलिअ' दस जाबा बिदि जायोनो होबाय था खुनु आखाइ खबना हो रायजोफोर दानिया एसे गाज्रिसिन जाहैबाय बेयो बेलेग जालायबाय जेनेबा एसे गाज्रिसिन आरोखि हमना लादो थालजों दाना एसे गाज्रिसिन आरो पलिअ'आ रेफारि दाना बिनिफ्राय एसे गाज्रिसिन जायो आरो गेग्रेबनायसिन एसे गेग्रेबनायसिन आरो बे एखेबारे मिलायलांबाय थालजों मिलाय लासै मिलाय आखाइ हमना होलाय नामा दाना बिनिफ्राय गाज्रिसिन एसे थाबायनो रोङि आरो एखेबारे थाबायनो रोङि गावखौ देखायनो थांगासिनो दं मानसि Four. 1, 2, 3, 5. मानसिया खाथियाव दं नालाय आंखौसो माने असाय सानगासिनो दं गावहा जाबाय आंहा बुस्थुना आंहा माखासे देखायनो गावखौ देखायनो बेसारा दुखुनांथाव जाबाय दे बिमा बिफाया जन्म होबाय गाव जन्म लादों नामा गाव जन्म लादों
오늘 스트링 얘암 신발에 그냥 더 받더라 스트링 자이 폴리오 프로그램 이상한 어떻게 되는가 나아지나 내셔널 리그나 올림피아 머리 폴리오 프로그램 헬멧타이 남들의 미스터 자리에 라이즈라가 범수고 지금 앞에 잡아지면 만에 내시는 남과 폴리오 무슨 나라는 폴리오도 나오고 그것도 안할 거나 라이즈만 묵사고 나르다가 라이자다 대카네가 말 월시고 나올 말이 니다 같은 폴리오 프로그램 이거는 팔이 외국 팔이 라이자지 한번 우리가 봐 그거 비슷하게 가면 안 가서 소소해야지 가지다 한번 그거 대카네가 쓰면 돼 맞아 페이스 업 바이바이 hombre 강 대리선 너 누구가 손대 생각나는 거 아니 진짜자 말이야 나 그러지 못해 저다 해가지고 나 김타 빠지지는 타락에 타게 된 그런 Thank you so much for 두골 아마 뒤에 아이피디 아이 뭔가 해라이즈만 의상 빠서 피든 아베도 호리 바로 타요 아야 피든 산이 바로 타요 누가 나를 중에 의상 어떻게 하는 게 안돼 참 아이 뭔가 해라이즈만 구자이바 가면 시에바 민이요 에바 민이라 시라이 장난이 오라 이거 사람은 시계를 오라 이거 사람 말아가시 민이 시라이 만바 김타 민이 아바 그만도 금리 민나이 또 서로야 라사바 민이요 서로야 어디바디 신민이요 tapi baca ki coba aja mahasiswa ya 신민이요 부탁이야 헤이 뭔데 그거 못하고 빨리 원해 아이 뭔가 해라이즈만 미리 신민 난 거 알아? 미리가 누군 거야 미리 아는 거 스피가도 사실 프로잖아. 사실 웃기라. 라오라는 빠져 라모나라 지터가 이제 풀은 사죠. 그럼 나나. 예, 진짜 와이 동남아 바다 나고. 아? 파이비 사람 주야. 능님 최야 주야. 이리 봐. 이거 누구 손에 돼?
दाना नेवलाय मोसानायखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन नेवलाया बोरै मोसायो आरो लोगोसे बिदिनो गांगु डेन्सबो दङ मोसा मोसानाय दङ नोंसिनाव ओरैनो हाग्रा बंग्रा दंना गैया? दङ हाग्रा बंग्रा दंब्लाबो गामु दंना गैया? दङ गामु दं नेवलाय दं खासेव दं मोख्रा दं फंबाय मबाइल दोन केमेरा स्ट्रिम लायो गामिखौ देखायग्रोसै बे जाहैबाय गामिनि बेब'आ मावबाय थायो ओरैनो ना हमना लादो गावबागाव मोनफा केरेक्टार थायो नालाय मोनफा बे जाहैबाय गामिनि केरेक्टार आरोखि आखाइ हमना हो गांगु डेन्स मोसासिगोन आरो फालखौ नायगोन फालखौ 1, 2, 3. गांगु जोनानै 1, 2, 3. केन्था गांगु जोनानै गावनो गामिखौ मोनथिग्रा साइसा दा बे आरोखि दा गोबां रोखोमनि बिदिनो गावबागाव मोनफा मोनफा केरेक्टार थायो नेवलाया नेवलाय थायो मोख्राया मोख्रा थायो जेनेबा नेवलायखौ मिथिखासै आरो नेवलाय मोसासिगोन आरो One, two, three. One, two, three.
나 그만하네. 저도 내기 말을 근데 나타나 분수 동카를 아까 좀 보거든요. 내 말하지. 이 말이 짜이야지. 이거 그치 내 말, 뭐마? 그 부분 벌써 미안 공사, 내 찾아갈 것 같던. 나 해봐야지. 뭐 사무장이라고 그냥 인부라고 돌아가야 하바자이 뭔가 지나고 서로자이 빨리 그거야. 그만해 프라. 카드 뭐라고 어떻게 하는 거야? 내 부모하고, 다? 뭐만 서자이. 뭐라 아궁들. 나 그리가자 연습. 내 사람과 어떻게 하는 그 가루유 못하나요? 나 이거는 가지래. 저가 사람들이 꼬리하고 있는 건 나한테 꼬리하고 마찬가지로 꼬리하고 묻고 사람이 못 버리는 거야. 무슨 예, 예, 담나 예, 담나 예, 내편 나가와. 잘해서 타가. 인구발레 편 나가와. 마트를 보면 그 저기는 마트로 보면 이산 많이 먹고 마트로 해가거든요. 따뜻하게 보면 앞으로 하면 미안지 어떠나 한밥 아 올라오는 미니 알라시시야 그건 건티나 여기 내려가 당내우서와의 사이의 강명부리를 하게 돼서 대단하게 있어요. 사이의 강명 페스티벌로. 이번에는 그만 동아 기준과 시작하고 시작 그래야 패야지. 오 진짜 뭐가 됐네. 아, 저는 시작하지. 시작 잡으러 나와야 지금 저기 피는 거예요. 이거 어디가 오늘? 오, 그거 제목으로 시끄러워졌죠. 제목 하루와 옥자. 아? 세마로 시카루라고 죽는다요. 옥자루. 나 세마당 그만 써야지. 어? 아다나 문제야, 세마고? 세마리 못 올래? 맞았는데. 아? 어디? 아, 또 저번에 세마리 못 올래? 세마가 나무 써야지, 맞았는데. 세마를 가보자. 아마 시스테이버, 또 시스테이버. 왜 시스테이버?